ना एटम बमा गरसे लानानै थांफानानै बे आंनि क्रासखौ नायनो थाखाय आं फ्रेसेस जागोन मेकआप लाना फैलायसिगोन आरोना नोंसोर हेलौ डियार गर्ल्स कलेजाव फ्रेसेस जालायसिगोन 4 केजि 5 केजिसोनि मेकआप लाना फैलायसिगोन आरोना नोंसोरो ओमफ्राय जों सेंग्राफोरखौसो गल' गथ' नायहोसिगोन आरोना सेंग्राफोर ओरैबायदि गल' गथ' नायो जे बिसोर मेकआप खालामनायखौनो नायनानै सोरबा सोरबा खुदै गग्राबो दोंलायलाङो आरोना आं बे सानखालि बेखौसो हमनो हाया बे सानखालि फेशन श'सो जानो थाङो ना गोदान निउ कामार स्टुडेन्टफोरखौसो बरायनो थाङो आं बेखौसो हमनो हाया आरोना ओरैबायदि देलायना फैगोन सेंग्राफोराथ' देलायखाया माने बिसोरनाथ' जेरै जों बायदि सेंग्राफोराथ' देलायखाया जेरै दुगैगोन थाव फोनला फोनलि थांबाय आरोना सिख्लाफोराथ' ओरैबायदि आधा घन्टासो देगोन 5 केजि 6 केजि जालाङो आरोना बिदिनो खावलायाव ओरै दाखोबाय जाया माबा गोदोलायलाङो आरो बे फ्रेसेसआवनो सानैसो सेंग्राफोर दङ जेराव गावसोरा बाइक दङ नालाय दाउ बिरनाय हिंसा बें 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 साखावलांसिगोन आरोना ओमफ्राय जोंहाथ' गल' गथ' नायनो गोनां जासिगोन बाइक बायनो हाया नालाय जों गल' गथ' नायनानै थानो गोनांसिगोन ओमफ्राय दा जोंहा लाजिनायबो मोनलायलाङो आरोना बोरै बिदि खालामखो माने साननानै मोना जायो आरो दा थेवबो आङो बाइक बायनो हायाबाबो आंनि क्रासखौ नायनो थाखाय आं फ्रेसेस जागोन फ्रेसेस मोनफ्रोमबो थाङो आरोना खिन्थु फ्रेसेसखौनो गारनो हाया आरो मा क्रासआनो बे कलेजाव फरायो नालाय बे क्रासखौ नायनो थाखाय जों थांबाय थानाय जायो माने आं थाङो आरोना आंहाथ' बाइक बायनो हाया नालाय बाइक बायनो हायाबाबो बे कलेजाव फ्रेसेस जाग्राफ्रोमबो आंनि क्रासखौ नायनो थाखाय आं कलेजाव थांबाय थायो आरोना मालायफोरनि बाइक साखावनायखौ नुनानैबाबो आङो माने लाजिनाय देहाखौ लानाबाबो थांनो गोनां जायो आरोना बे क्रासखौ नायनो थाखाय बेबायदि मेकआप खालामग्रा सिख्लाफोरा जोंखौ नायसनथारा आरोना गावसोर मेकआप खालामदों नालाय साफा नुबाय नालाय मालाय बाइक गोनांफोराल' बाइक गोनांफोरखौल' नायसिगोन ओमफ्राय जोंखौथ' नायला बाइकबो गैया लरथ' थाबाय थानो गोनां जायो नालाय जोंहा ओमफ्राय बाइकबो गैया नालाय नायजाला बेखायनो आङो डियार गार्ल्स देलायखावग्रा गार्ल्सफोर माने जोंखौबो एसे जोंखौबो नोजोर होबानो जाबाय लामा सामायाव लोगो मोनबा जोंखौबो रायज्लायबानो जाबाय नोंसोरो माने बे मा होनो कलेज फ्रेसेसनि लामायाव जोङो फिल्डआव जोंखौ लोगो मोनबा एसे माथो होबानो जाबाय आं बेखौनो खावलायो नोंसोरखौ आरो माखासे सेंग्रा सिख्लाफोर दङ गावसोरल' गोसो थोनाय हिनसे जरा दंफां साया फ्रेसेसआव बे सिङाव मा प्रग्रामखौ नायालासिनो दंफां सिङाव थानानै ओरैबायदि जरा थाबाय थागोन जेन जोंहा सासेबो गोसो थोजाया नालाय सिंगोल मानसि नालाय माने रावजोंबो नायसनजाथारा नालाय जोङो ओमफ्राय दा जोंहा बिसोरखौ नुनानै गोसोआ बोरैबा जायो खिन्थु आं मालाबा समाव रागा जोंनानै बिदि सानखुमायो आरोना एटम बमा गरसे लानानै थांफानानै बिसोर जरा थानाय गेजेराव सिरि लाइटारजों जलायखुमाना गारना हरनानै देरस्रा होनानै बिसोरनि गोसो थोलायनायखौ गावस्रा होनो सानो आरोना बेखायनो डियार काउपल्सफोर नोंसोरबो एसे अननानै जोंखौ मेगन सायि खालामदो जोंखौ नुबा एसे गोजान थानानै देखायथिबानो जाबाय माने जोंबायदि माने गोसो थोजायै मानसिफोरखौ नुबा एसे गोजान थाबानो जाबाय आरोना माने नङाबा जोङो बोरैबाफोर बमाफोर गारनानै होयोबा नोंसोरनि गोसो थोलायनाय गावस्रालायनोबो हागौ बेखायनो एसे साबधान थाबानो जाबाय थेंक इउ